खुलुमबाय लोगोफोर इडुकेसन आसाम 1 इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ खेबसे बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङै दं। लोगोफोर नोंथांमोना खावलायनाय लेखा जिके पार्ट 2 भिडिअखौ आं गोदानै लाबोफिनबाय लोगोफोर। नोंथांमोना आंनिसिम माखासे मेसेज होदोंमोन दि भिडिअखौ गोदानै लाबोफिननानै पिक्चार क्वालिटिया बांद्राय मोजां जायाखै, स' बेखायनो दिनै आङो नोंथांमोननि खावलायनाय लेखा भिडिअखौ लाबोफिनबाय लोगोफोर। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। जोंहा कुइसन नाम्बार 1 दङमोन। कुइसन नाम्बार 1 दंमोन जोंहा। कुइसन नाम्बार 1 When was the Treaty of Yandabu signed? यान्दाबु गोरोबथाया माब्ला जादोंमोन? अप्शन ए दंमोन 1824, अप्शन बी 1825, अप्शन सी 1826, अप्शन डी 1827। दाना बेनि थार फिननाया अप्शन सी 1826। नेक्स्ट कुइसन दंमोन कुइसन नाम्बार 2 नामकसा was written by नामकसाखौ सोर लिरदोंमोन? अप्शन ए दं माधवदेव, अप्शन बी माधव कान्डली, अप्शन सी राम सरासति, अप्शन डी शंकरदेव। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन ए माधवदेव। नेक्स्ट कुइसन नाम्बार 3 The second battle of Panipat was fought in the year। पानिपतनि नैथि दावहाया माब्ला जादोंमोन एबा बेसेबां मायथाइयाव जादोंमोन बेवहाय? अप्शन ए दं 1557, अप्शन बी 1556, अप्शन सी 1857, अप्शन डी 1526। दाना बिनि थार फिननाया जाबाय 1556। लोगोफोर जुदि नोंथांमोनाव पानिपतनि सेथि दावहाखौ सोङो अब्ला बेवहाय अप्शन डी 1526 बेखौ लिरबानो जाबाय नोंथांमोना। स' लोगोफोर नेक्स्ट कुइसन नाम्बार 4 Who is also known as दिहिङा राजा? सोरखौ दिहिङा राजा होननानै मिन्थिनाय जायो? अप्शन ए दं सुकाफा, अप्शन बी सुपिनफा, अप्शन सी सुकांफा, अप्शन डी सुहुंमुं। दाना बिनि थार फिननाया जाबाय अप्शन डी सुहुंमुं। नेक्स्ट कुइसन नाम्बार 5 नामेरि वाइल्ड लाइफ सेंचुरी इज लोकेटेड इन। नामेरि वाइल्ड लाइफ सेंचुरीया बबाव दं? अप्शन डि दं कार्बि आलं, अप्शन बी दरं, अप्शन सी सनितपुर, अप्शन डी डिब्रुगढ़। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन सी सनितपुर। नेक्स्ट कुइसन नाम्बार 6 Who discovered tea in आसाम? आसामाव साहाखौ सोर गिबि दिहुनग्रोजेनदोंमोन? अप्शन ए दं रबार्ट क्लार्क, अप्शन बी रबार्ट ब्रुस, अप्शन सी लुइयु, अप्शन डी एम्पेरर सोहनसी। दाना बिनि थार फिननाया जाबाय अप्शन बी रबार्ट ब्रुस। नेक्स्ट कुइसन नाम्बार 7 थमास काप इज एसोसिएटेड विथ। थमास कापआ गाहायनि बबे गेलेनायजों सोमोन्दो दं? अप्शन ए दं भलिबल, अप्शन बी हकी, अप्शन सी बेडमिन्टन, अप्शन डी फुटबल। दाना बिनि थार फिननाया जाबाय अप्शन सी बेडमिन्टन। नेक्स्ट कुइसन नाम्बार 8 Who construct the उमानन्द टेम्पल? उमानन्द थानसालिखौ सोर गायसनदोंमोन एबा सोर लुदोंमोन? अप्शन ए दं गदाधर सिंह, अप्शन बी रुद्र सिंह, अप्शन सी पुरन्दर सिंह, अप्शन डी शिव सिंह। दाना बिनि थार फिननाया जाबाय अप्शन ए गदाधर सिंह। गोसोआव लाखिबानो जाबाय नोंथांमोना। नेक्स्ट कुइसन नाम्बार 9 Who founder of ब्रह्म समाज was? ब्रह्म समाजखौ सोर गायसनदोंमोन? अप्शन ए दं दयानन्द सरस्वती, अप्शन बी रामकृष्ण, अप्शन सी राजा राममोहन रॉय, अप्शन डी विवेकानन्द। दाना बिनि थार फिननाया जाबाय अप्शन सी राजा राममोहन रॉय। नेक्स्ट कुइसन नाम्बार 10 Which one is the first Assamese novel? गाहायनि बबेयो एसामिसनि गिबि नभेल? अप्शन ए दं मिरि जिउरि, अप्शन बी बनकरी, अप्शन सी बिजुली, अप्शन डी भानुमति। दाना बिनि थार फिननाया जाबाय अप्शन डी भानुमति। नेक्स्ट कुइसन नाम्बार 11 Which Assamese writer is also known as बुकुल बरनर कवि? सोर एसामिस लिरगिरिखौ बुकुल बरनर कवि होननानै मिन्थिनाय जायो? अप्शन ए दं आनन्द चन्द्र आगरवाला, अप्शन बी रघुनाथ चौधरी, अप्शन सी हमचन्द्र बरुवा, अप्शन डी लक्ष्मीनाथ बेजबरुवा। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन ए आनन्द चन्द्र आगरवाला। नेक्स्ट कुइसनाव दङ कुइसन नाम्बार 12 What is the motto of the 2020 Summer Olympic? 2020 मायथाइनि सामार अलिम्पिकनि गुबै मोन्थोरा मा एबा मामोन?
Option A आव दं United by emotion. Option B moving forward. Option C victim's voice lead way. Option D save food today for a healthy tomorrow. दाना बेनि थार फिननाया जाबाय Option A United by emotion. Next question number 13. In which kg category of boxing Ankushita Boro wins the gold medal in AIBA World Youth Championship? Ankushita Boro AIBA World Youth Championship boxing आव बिथांजोआ गोल्ड मेडल मोननो हादोंमोन। बिथांजोआ बेसेबां केजिआव गेलेनानै बे गोल्ड मेडलखौ देरहासार जानो हादोंमोन? Option A आव दं 63 kg, Option B 64 kg, Option C 65 kg, Option D 66 kg. दाना बेनि थार फिननाया जाबाय Option B 64 kg. गोसोआव लाखिबानो जाबाय नोंथांमोना। Next question number 14. Who was the first Assamese translator of the Ramayana? रामायणखौ सोर एसामिसआ गिबियाव राव सोलायग्रोजेनदोंमोन? Option A आव दं माधवदेव, Option B अनंत कांडली, Option C राम सरस्वती, Option सरि लोगोफोर बेहाय अपसना मोनसे मिस्टेक जायो, Option D जायोमोन। दाना बेनि थार फिननाया जाबाय Option D माधव कांडली. Next question number 15. हाइदां are the traditional folk song of which tribe? हाइदांआ जाबाय गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोखानाय मोनसे हारियारि मेथाइ। बे मेथाइआ गाहायनि बबे हारिनि मेथाइ? Option A आव दं राभा, Option B बड', Option C टिवा, Option D सनाल कसारी. दाना बेनि थार फिननाया जाबाय Option D सनाल कसारी. Next question number 16. आली-आइ-लिगां is the festival of following tribe of Assam. आली-आइ-लिगां आसामनि मोनसे गाहाय फोरबो। गाहायनि बबे हारिया बे फोरबोखौ फालियो? Option A आव दं मिसिं, Option B आव दं राभा, Option C टिवा, Option D बड'. दाना बेनि थार फिननाया जाबाय Option A मिसिं. Next question number 17. The terracotta industry in Assam has developed in. टेराक'टा इन्डास्ट्रिया आसामनि बबे डिस्ट्रिक्टआव जौगाथाय एबा जौगानायसिन होननानै बुंदों बेवहाय? Option A आव दं धुबरी डिस्ट्रिक्ट, Option B धेमाजि डिस्ट्रिक्ट, Option C गवालपारा डिस्ट्रिक्ट, Option D तिनिसुकिया डिस्ट्रिक्ट. दाना बेनि थार फिननाया जाबाय Option A धुबरी डिस्ट्रिक्ट. Next question number 18. When was Kaziranga National Park inscribed as a UNESCO World Heritage Site? काजिरङा नेशनेल पार्कखौ इउनेस्क'आ माब्ला वर्ल्ड हेरिटेज साइट महरै गनायथि होदोंमोन एबा गनायथि खालामदोंमोन? Option A आव दं 1980, Option B 1982, Option C 1983, Option D 1985. दाना बेनि थार फिननाया जाबाय Option D 1985. Next question number 19. Which forest is single-handedly planted by जाटव पायें? गाहायनि बबे फरेस्टआ जाटव पायेंजों गाव हारसिङै खालामजानाय फरेस्ट? Option A आव दं बारनाडी फरेस्ट, Option B मलाई फरेस्ट, Option C बोराइल फरेस्ट, Option D दिहिं फरेस्ट. दाना बेनि थार फिननाया जाबाय Option B मलाई फरेस्ट. Next question number 20. बेनो जाबाय दिनैनि लास्ट कुइसन एबा जोबथि कुइसन. बेयाव दङ The Bhupen Hazarika Setu, Thola-Sotia Bridge, is constructed over which river? The Bhupen Hazarika Setu, Thola-Sotia Bridgeआ गाहायनि बबे दैमानि सायाव लुनाय जादों? Option A आव दं ब्रह्मपुत्र, Option B बराक, Option C दिहां, Option D लहित. दाना बेनि थार फिननाया जाबाय Option D लहित. स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन. स' दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय. बाय बाय.